खुलुमबाय गिबियावनो बर'खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय टुक्राझार BBCA कम्पाउन्डआव आं दंफैयो। बे समाव टुक्राझार BBCA बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बानजायनायाव दिनै बे टुक्राझार BBCA नि कम्पाउन्डआव 10, 11 आरो 12 बे सानथामनि हाबाफारि लानानै 96थि बोसोरसालिया जथुमा प्रग्रामाव आं दंफैयो। दा नैबे प्रग्रामाव गोबां रायजो राजाफ्रा लोब लोबै इसोरखौ सिबिनो थाखाय, इसोरखौ खुलुमनो थाखाय नैबे टुक्राझार BBCA नि कम्पाउन्डआव लोब लोबै जोङो फैनायखौ नुनो मोन्दों आरो नोंथांमोना नुलांबाय थागोन। गोबां दिनै रायजो राजाफोरखौ नोंसोरो नायनो हागोन। गोबां दिनै गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय, गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय गासैबो रायजो राजाफोरखौ इसोरखौ सिबिनो थाखाय दिनैहाय नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय टुक्राझार BBCA बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि कम्पाउन्डआव जोङो फैनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। गोबां रायजो राजाफ्रा दिनैहाय लोब लोब फैगासिनो दङ। जोङो मोनथिनानै लागोन सासे व्यक्तिनिफ्राय बिथाङा बेवहाय मानि थाखाय फैदों, इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे मा मोननो थाखाय बिथाङा फैदों। जोङो बिथांनिफ्राय जोङो फंनैसो मिथिनानै लानि। आदसा नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आं बेंटलनिफ्राय फैदों। नोंथाङा बेवहाय मा खारननि थाखाय, मानि थाखाय फैनाय जादों? आं बेहाय माने जिउनि आहारखौ मोननो थाखाय, माने जिउआव गांनाय दङ, बे गांनायखौ पुरन खालामनो थाखाय जिउआवहाय माबा मोनसे मोनगोन नामा, गोजोननाय मोनगोन नामा, बेबायदि साननानैहाय आं फैदों आरो। नोंथाङा इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे जिउआव गोजोननायखौ नांगौ होननानै नोंथाङा सानो ना? औ, आं सानो। बिथाङा फोरमायदों बिथाङा बेंटल हालामनिफ्राय फैदों आरो नैबे टुक्राझार BBCA बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि 96थि बोसोरसालिया जथुमायाव इसोरखौ सिबिनायजों लोगोसे, इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे गावनि जिउआव गोजोननायखौ मोननो थाखाय, जिउआव उदांस्रिखौ मोननो थाखाय, जिउनि आहार, जायखौ जिउनि आहार होनो, नैबेखौ मोननो थाखाय बिथाङा फैदों होननानै फोरमायदों। नैबे जिथुनाखि 96थि बोसोरसालिया जथुमा, बिनि दरखं मोखाङाव जोङो माखासे बर'नि बर' कालसारनि माखासे बर'नि जोङो माइ गायनाय एबा बर' दख'ना गाननानै माइ गायनाय मुसुखाखौ जोङो नुनो मोन्दों आरो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। नोंथांमोना नुनो हादों नांगोल लानानै दुब्लियाव थांनाय आरो गोबां सासे आइजोआ दख'ना गाननानै माइ गायनाय, जोङो बे मुसुखाखौ जोङो नुनो मोन्दों। बुहुद मोजां आरो उवाल गायहेन बायदि रोखोमनि जोङो न' बेफोरबायदि जोङो मुसुखाफोरखौ जोङो नुनो मोन्दों। खृष्टान धोरोमनि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनाय जादों आरो बेवहाय गोबां जोङो रायजो राजाफोरखौ इसोरखौ खुलुमनो थाखाय खृष्टान धोरोमनि मानसिफोरखौ, आरो खृष्टान धोरोमनि मानसिल' नङा, गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोराबो दिनै बे बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लाफैनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेजों लोगोसे गोबां एमएलए, एक्स एमसिएलए गोबां राजनितिक हान्जानि दैदेनगिरिफोराबो दिनै बे हाबाफारियाव, बे बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लानायखौ जोङो नुनो मोन्दों। नोंथांमोननो आं दिन्थिलांगोन। गोबां दिनै लोब लोब रायजो राजाफ्रा दिनैहाय इसोरखौ खुलुमनो, इसोरखौ सिबिनो थाखाय लोब लोब फैगासिनो दङ। गोबां रायजो राजाफ्रा, गोबां रोखोमनि जाथिफोर आरो गोबां धोरोमनि मानसिफोरा दिनै बे बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लानो थाखाय आवगायबोगासिनो दङ। नैबे बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि खुंगा 96थि बोसोरसालिया जथुमा, बे जथुमानि जेनाखि प्लेट हस्टिं फिरफिला दैखोनाय, बे फिरफिलाखौ बिथांमोना नैबेवहायनो दैखोदों आरो बुहुद मोजाङै साजायदों, मोजाङै प्लेट हस्टिंखौ खालामनाय जादों। नैबेवहायनो
प्लेट हस्टिंखौ खालामनाय जादों। नोंथांमोना दायो नुनो मोनदोंना जिनाखि गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय दाब दाब ओनसोलनिफ्राय खृष्ट सिबियारि बिथांमोना दिनै नैबे बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि मिसननि कम्पाउन्डआव गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैनानै इसोरखौ खुलुमफैनायखौ जोङो नुनो मोनदों। केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोबां दिनै दाब दाब जायगानिफ्राय फैनानै खृष्ट सिबियारि बिथांमोना इसोरनि गाहाम बाथ्राखौ इसोरनि रावखौ सोलोंनो थाखाय सिबिनो थाखाय नैबे जायगायाव जों फैनायखौ लोब लोब फैनायखौ जोङो लोब लोब सुबुंफोरखौ लोब लोब मानसिफोरखौ जोङो नुनो मोननाय जादों।